लायनो थांनो नागिरदों आरोना लोगोफोर नायलांबाय थादो माबायदि गामिफ्रा जोंबो मिन्थिजोबा मा सेन्टार मोनखोथाय जोंबो मिन्थिया होननाय सेन्टार मोनलायबाय आरोना बैसागु मागिदों आरोना गथ'फ्रा गलायनि लामा मोनसिगोन आरोना ससे थांबावबानो मोनसिगोन गलायनि लामा ओरैजाय गामि आरोना ओमफ्राय गलायनि लामाया बेनो गलायनिफ्राय जों
बेखौ गलाय सेन्टार होनो लोगोफोर गलाय सेन्टार आरोना बेयो लोगो लांफैदों आरोना बे गलाय गामियावनो दा देखायगोन र' लोगो दहाय खिन्थानाय लोगोआ बेनो आरोना बेनोमोन आरोना लोगोआ